क'क्राझारावबो खुंखांबाय आरो बिनि सिगां जमदुवाराव खुंखांबाय आरो दिनै बेहाय खुंगासिनो दङ बेहाय मानसिफोरखौ नुनानै माने गोजोननाय मोनदों जोंनि कार्यकर्ताफ्रा जों सानाखैमोन बेबायदि एथ'ग्राब मानसि जागोन होननानै खिन्थु दिनै बेखौ नुनानै माने भारतीय जनता पार्टिया जों निस्सयनो माने मोजाङै खामानि मावदों होननानै जों साननानै लादों आरो बेसेबांसो सुबुंफ्राबो बाहागो लादों बायद' दिनैनि माबायाव सुबुं गमियाव दिनैथ' जोङो सानदोंमोन 6,000सोल' जागोन सानदोंमोन नाथाय बेहाय 7,000निबो बांसिन मानसि जों नुनो मोनदों आरो साखाफाराथ' जों जागासिनो दङ ओंखायनो जायगा जायगा जों बेबायदिनो मा होनो बेबायदिनो खुंगासिनो दङ मिटिं खालामगासिनो दङ आरो बेहाय जोङो बेबायदिनो बुरजा मानसिखौ नुनो मोनदों आरोखि जोंखौ बयबो सहारि खालामदों सानफा एफा जे बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा जे बिपिएफ दोलाव जयेन जागासिनो मा बुंगोन बायद' बे समाव थांनांगौआ थांखागोन बिसोरो खिन्थु जोंनि जाय मोजाङै खामानि मावग्राफोर बिजेपिखौ गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावदों बिसोरो खिन्थु बे लिडारफ्रा थाङाखै নথকা এটা সমষ্টি ভাৰতীয় জনতা পাৰ্টি নথকা সমষ্টি আপোনাৰ বিশ্বাস নকৰে জানো কাৰণ পৰ্বতঝোৰাত আমি মানে আহি পিনি দলীয় সংগঠন কৰা বুলি ক'লে আমাৰ দলৰ মাজতো আমাক কয় যে পৰ্বতঝোৰা বুলি কৈ পিনি কয় অলপ আজি পৰ্বতঝোৰাত 7,000 জনসাধাৰণ উপস্থিতি কি উচায় বাকী সমষ্টিবিলাকতো বেলেগ কথা আটাইতকৈ তাৰমানে আপুনি ক'ব খোজে নেকি ভূপেন বৰাই আকাশত চাং পাতিছে চাং মানে কি পাতাই নাই চাং পাতিবলৈতো আকাশত ভালেই অলপ চলপ কেতিয়াবা আকাশত চাং পাতি ক'ৰবাত কিবা বহিব পৰা স্কোপ এটা আছে শব্দকেইটাতো আছে গতিকে সেই তেনেকুৱা ধৰণৰ কথা হ'বই নহয় পৰ্বতঝোৰা আপোনালোকে দেখোন গোটেই ভাৰতবৰ্ষতে হ'ব নহয় সিয়েটো যিকোনো মানে প্ৰকাৰে বলবৎ হ'ব বুলি একদম নাই সিয়ে কেতিয়া বলবৎ হ'ল মানে সিয়েটোতো আজিৰ পৰা কিমান বছৰ আগত হ'ল 1 বছৰ 2 বছৰ হ'ল 8 বছৰমানৰ আগতে হ'ল সিয়ে বলবৎ নতুন কথা কি আছে ইয়াৰ ইতিমধ্যে বিধি প্ৰশাসকৰ কথা আপুনি বুজি নাই পোৱা নেকি এখন আইন প্ৰণয়ন হৈয়ে গ'ল হোৱাৰ পিছত সেই আইনখন চলি আছে বিধি বনাইছে তাৰ প্ৰব্লেম কি আছে নিৰ্বাচনৰ আগমুহূৰ্তত এই কথাখিনি কি আৰে নিৰ্বাচনৰ কি তেতিয়াওতো নিৰ্বাচন আছিল বিধানসভাত নিৰ্বাচন আছিল নহয় ইতিমধ্যে আপুনি আজি নিৰ্বাচনত কেন্দ্ৰিক এটা সভা আপুনি যি পলিটিকেল প্ৰপগাণ্ডা কৰি চিএক লৈ জনসাধাৰণক বিভ্ৰান্ত কৰিব বিচাৰে কিছুমান দলে তেনেকুৱা ধৰণৰ দলবিলাকৰ কথাত ৰাইজক মই ভুল নাযাবৰ কাৰণে আহ্বান জনাইছোঁ আমাৰ চৰকাৰ দায়বদ্ধ অসমীয়া জনজীৱনৰ ওচৰত আৰু এই চিএক লৈ যি বিভ্ৰান্তি কৰিছে এই বিভ্ৰান্তিবিলাক মিছা কথাৰ বিভ্ৰান্তি কোনো কাৰণত কেতিয়াও কোনো হিন্দু বাংলাদেশী নতুনকৈ নাহে বাৰম্বাৰ একেটা কথাকে আমি কৈ আছোঁ সেই তেতিয়া যেতিয়া চিএ আন্দোলন হৈছিলে তেতিয়া মানুহবিলাকক কিয় আনিছিলে আজি ৰাতিৰ ভিতৰত 1.5 লাখ বাংলাদেশী আহিব বলক আজি ওলাই যাওঁ সেইবুলি আমাৰ ঘৰবিলাক জ্বলাব গৈছিলে কোন আছিলে আপুনি জানিব কংগ্ৰেছৰ ষড়যন্ত্ৰ এই কংগ্ৰেছে কিছুমান মানুহক নজনা মানুহক কিছুমানক লৈ দল সংগঠনক লৈ উঠতাই এই কামবিলাক কৰিছিলে জনসাধাৰণ ওলাই গৈছিলে ভয় খাইছিলে আৰু সেইকাৰণে কলাক্ষেত্ৰৰ আইন হোৱাৰ পিছত তাৰ যি ৰুলছ আছে সেই ৰুলছবিলাক ফৰ্ম হয় আৰু তেনেধৰণে এখন আইন প্ৰণয়ন কেন্দ্ৰীয় হোৱাৰ দিশে আগবাঢ়িছে নেকি আগবাঢ়িব নেকি সেইটো ইতিমধ্যেতো হৈছে কেন্দ্ৰীয় গৃহ ৰাজ্য মানে আহ্বান জনাইছোঁ আৰু আগন্তুক দিনত পৰ্বতঝোৰাৰ এই সমষ্টিৰ পৰা বিশাল সংখ্যক ভোটেৰে আমাৰ মিত্ৰজোঁটৰ সাংসদজন জয়ী হ'ব সেই কথা আজি পৰ্বতঝোৰাৰ এই জনসমাগমে প্ৰমাণ কৰিছে তেখেতৰ কাম কাজ সেই কাম কাজসমূহৰ জৰিয়তে সমষ্টিবাসী ৰাইজ যেনেধৰণে উপকৃত হ'ব লাগিছিল কোকৰাঝাৰ সমষ্টিত সেই কথাবিলাক দেখা পোৱা নগ'ল কাৰণ কোকৰাঝাৰৰ যিজন সাংসদ বিৰোধী দলত আছিলে আৰু ভাৰতবৰ্ষৰ সমগ্ৰ জনসাধাৰণে কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ যিসমূহ চিন্তা সেই চিন্তাবিলাক যেনেধৰণে আগুৱাই লৈ যাব লাগিছিলে জনসাধাৰণক কানেক্ট কৰিব লাগিছিলে সেইবিলাকৰ সম্পূৰ্ণৰূপে এগৰাকী সাংসদ হিচাপে সমষ্টিত ইয়ং জেনেৰেশ্যনৰ প্ৰচাৰ কৰিব লাগিছিলে সম্পূৰ্ণ ব্যৰ্থ হৈছে ষ্টাৰ্টআপৰ বিষয়ে কেন্দ্ৰীয় চৰকাৰে লোৱা আঁচনিসমূহ সাংসদজনে আমাৰ যুৱক যুৱতীসকলৰ হাতত যেনেধৰণে আনি দিব লাগিছিল সেই কথাৰ ভিতৰত এইবিলাক নাছিল আৰু সেইকাৰণে এতিয়া কোকৰাঝাৰ সমগ্ৰ সমষ্টিয়ে আগন্তুক যি লোকসভাৰ নিৰ্বাচনত যাতে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ মিত্ৰজোঁটৰ এগৰাকী প্ৰাৰ্থী নিক্ষেপ কৰিব পৰা এটা পৰিৱেশ গঢ় লৈ উঠে তাৰ কাৰণে আমাৰ দলে আমাৰ দলীয় কাৰ্যকৰ্তাসকলক সচেতন কৰিবৰ কাৰণে প্ৰয়াস কৰিছোঁ আৰু আজি দেখিছোঁ যে কোকৰাঝাৰ পৰ্বতঝোৰা অঞ্চলত বহু হাজাৰ প্ৰায় 8-10 হাজাৰ লোকৰ সমাগমেৰে
আমি আমাৰ কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰৰ কথা বতৰাবিলাক আমি উপস্থাপন কৰিছোঁ আমাৰ দলীয় কাৰ্যকৰ্তাসকল बिजेपि राजखान्थि दिनानि बे बासबारियावहाय मोनसे सुबुं गोमालादों मा बुंगोन बे समाव दिनैहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै आसामनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन मण्डलाव आरो गुबुन गुबुन समस्तियाव बिजेपिनि सक्ति गोहोखौ देखायनो मोनसे प्रग्राम लादों आरो बेबायदिनो दिनै बे सर्वजरानि बे बासबारि ओनसोलाव जोंनि बिजेपिनि संख्या जोंनि बोलोखौ देखायनो थाखाय आरो दिनै बेवहाय जोङो आलासिफोरनो जोबोद जन्मफोरा दं आरो जोंनि बे एसेम्ब्लिनि इनचार्ज MLA MLA Takuria Himat Takuria आरो गुबुन गुबुन दं आरो बेवहाय बावैसो जोंहा क'क्राझार जाबाय गुबुन गुबुन जायगायाव जाबाय आरो दिनै बे जोंनि जिल्लायाव बे लास्ट बे प्रग्राम आरो बेवहाय नुदों गोबां हारिनि मानसिफोर जाफैदों बेनिसायाव बयबो रायजो राजाखौ आं धन्यबाद होदों आरो दिनै बिजेपिनि बे थांखियानो जाहैबाय फैगोन समाव जों बिजेपिनि गोहोखौ स्ट्रं खालामगोन आरो फैगोन समफ्राव जे सरकार जानांगौ बे सरकाराव जोंनि बे गोहोखौ देखायनानै रायजो राजाफोरखौ जे सरकारनि जे खामानि मावनाय सरकारनि जे जौगाखांनाय खामानि मावनाय बे फारसे रायजो राजाखौ गोसो बोनो थाखाय नाजानाय जादों दिनै नुदों जे दिनै भारतबर्षआव जोंनि मानगोनां जे गाहाय मन्थ्रि सर्ब शक्तिमान बयनिफ्राय गोहो गोरासिन प्रधान मन्थ्रि होनना बुंजायो जों भारतनिसो आगोलफोर जे प्रधान मन्थ्रिफोर बिनि गेजेराव बयनिख्रुइ गोहो गोरासिन प्रधान मन्थ्रि आं बुंनो लुबैयो दा बिथांमोना दिनै जोंनि भारत दिनै बेसेबां सान्थि फैदों बेसेबां जौगानाय फैदों आरो बेसेबां सानथ्र'हायै खामाय गोरिब गुन्द्राफोरनि बेसेबां समस्या समाधान खालामहोदों बेखौ जों मिथिगौ आरो जोंनि आसामाव जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे रोखोम खामाय जादों जों नुगासिनो दं थांनाय बोसोरफ्राव 10 बोसोर बा बिनि आगोल जे कंग्रेस सरकार दङ बेवहाय जेबो माने जे उन्नति खालामाखैमोन स्किम हरदों स्किमनि उन उन सरकारनि अफिसफोरा खारफाखैमोन फैसा थांनानै बहा मा बाहायजादों मा बाहायजों खबर लायाखै खिन्थु दिनै जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव जे स्किम फैयो बे स्किमा मावजादों ना मावजायाखै बिनि खिबो जोंनि पलिटिसियाना होन बा अफिसारफोरनि थाखाय बेखौ मावफुङो जाहाथे बयबो माने बे मावनायाव जाहाथे खुनु माने दुखु मोननाङा दा बयबो गोसोआव दुखु मोननाङा आद्रा साया खामानिफोरखौ नाजानायखौ मावबाय थादों दा नंखायनो दिनैहाय जों नुदों आंनि साननाय मथेबा जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो बे आसामनि चिफ मिनिस्टार हिसाबै 20 बोसोर बोसोरसो आगोल मोननांगौमोन अब्ला दिनैसिम जोंनि गेजेराव समस्याफोर दं बे समस्याफोरा निस्सय खम जागौमोन आरो ओंखायनो दिनैहाय जों बिथांनि नाजानायाव जोंनि आसामाव जोंनि बिटिसिआव जे जौगाखांनाय जादों जों बेखौ बिथांमोनखौ धन्यबाद होनांगोन आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोर प्रधान मन्त्रि आरो गुबुन गुबुन मन्थ्रिफोर आरो जोंनि चिफ मिनिस्टारखौ धन्यबाद होनांगोन मानोना बिटिसि जोनोम जानायनि आगोलावनो BSc जादोंमोन बे BScखौ कंग्रेस सरकारा बायना होदोंमोन दा BScआ मामोन बेहा क्षमता गैयामोन जेबो क्षमता गैयामोन स्टेट एक्टनि गेजेराव खालामदोंमोन जायनि थाखाय बै समाव BScनि चिफ आमा जोंनि दा हाग्रा माबाया सानसुमाखौ बै समाव बिसोरो BScखौ गारना खारदोंमोन खिन्थु उनाव सरकारा नायबाय बे समाव BJP सरकारनिफ्राय ओमफ्राय जोंनि हम मिनिस्टार खालाम बर'नि समस्याखौ 2003 मायथाइयाव बेवहाय बिटिसि सुक्ति जादों आरो दिनै बयबो बे बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जों बेसेबां माने समस्या लामा सामा गासिबो गैयामोन आरो दिनै सेकेन्ड टाइम जोंनि बिजेपिनि सरकार बे सरकारआव बेसेबां मानसि दिनैहाय आसामाव जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा भारताव जोंनि मानगोनां बिथां आरो लोगोसे बिटिसिआव बिथांनि दैदेननायाव जों आसा खालामदों भबिष्यतआव जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां जौगाखांनाय लाबोगोन गोबां माने रायजो राजाफ्रा मोननाय मोनगोन आरो सान्थि गोजोननानै थांनो हागोन जों बेखौ आसा खालामदों दिनै सान्थि फैबाय जोंनि गेजेराव बे सान्थिखौ सोर लाबोगोन प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि ओजोंहाय जोंनि दाङरिया बिथां बिथांमोना जयै जोंनि गेजेराव एनडिएखौ लाबोनाय सान्थि लाबोनो नङा एनडिए बे फैयाव बिसोर सान्थि दा सान्थि मा नांगौ गोजोननाय नांगौ गोजोननाय फैबाय दा जौगाखांनाय नांगौ जों सरकारा सुबिदा बिजेपि सरकार दा बिजेपि सरकार बिसोर खामानि जौगाखांनाय खामानि मोननांगोन जोंहा जोंनि पिपल हिसाबैथ' जेनेबा बा बिटिएफ सेन्ट्रेलजों सरकार जानो हाया बेवहाय सोर जागोन बिजेपि दं बे हारिनि जेसेबां सोद्रोमाफोर एसेबां मानसिफोर दं खावलायो जों बिजेपिखौ सरकार आरो बिजेपिखौ सहाय खालामनानै जों जौगाखांनाय खालामनांगौ आरो बिटिसिआव जोंनि जौगाखांनाय लाबोनांगौ बिजेपि राजखान्थि दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिपि बाजाराव जयन जागासिनो मा बुंगोन बे समाव बेवहाय बिजेपि जायफोर
मोजां मानसि क'क्राझार जिल्लानि आग्रामा महिलाजों थाफानाय आग्रामा महिलाजों थाफानाय खालामदों जों मानोना बिसोरजों बेसेबां थाखा खालामदों बिसोर मानसिफोरखौ जाबोदों सरकारा बिजेपि सरकार जाहैबाय बिजेपिआव फैनानै बिजेपिआव थांनानै करापसन खालामदों दा नङाबा बिजेपिआव करापसन लामा गैया जाय थाखायबो दिनै फिन जानला खिन्थु जोंनि बिजेपिआव बिसोर थांनाय दिनै हाजार आरो बेजों जोङो उनाव जथेस्थ' जोंहा एलायन्स पार्टनार मोनसे पार्टि जागोन बेहाय मस्ट प्रबाबल जों आसा खालामो इउपि फिल्ड केन्डिडेट दा बिथांमोना सोरखौ मावनानै गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000399187 8822018193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।